जि दं गामिफ्रावबो थांनानै बुजायहै आइ बे नांगालनि मानसिफोर खोनासंदोंबा खाथियाव अफिसाव दंब्ला बिसोरबो खोनासङो आं बिथांमोनखौबो खावलायगोन सोलायनायनि नामाव खनसे जों मानो भट होनो हाया 1991 सनाव जोङो प्रथम सोलायनायनि नामाव भट होदोंमोन 91 सनाव बेनिफ्राय सोर देरलालाङा जोंहा बे आदा कमला देरहालांदोंमोन 91 सनाव 2001 सनाव आरोबाव खनसेबाव 10 बोसोरनि उनाव हानजा पार्टी आलदा आलदा दंब्लाबो सोलायनायनि नामाव खेबसे ज' भट होदों जोङो सोर देरहालाङामोन रमिय' कुमार ब्रह्म बेनि उनाव दा कमल सिंह नार्जारी देरहालांबाय खेबनै आदा बियो गेलेबावनो ओंखारदों हयथ'बा नाथाय BPFआ आं दहाय बुंखादों नांगाला बायबाय नांगाला बे सोलिनाय नंलिया आरो बे नांगालजों बिसोरो हालेवनोबो हानाय नंलिया आरो नांगाला फैगौ एसेम्ब्लिसिमाव थावरिगोन ना थावरिहैया बेखौबो रावबो बुंनो हाया दा ना ओंखायनो एइबार BPFआबो BPF खालामग्रा रायजो राजाफ्राबो पिक्सारखौ नुखाथारबाय जेराव आरो BPFआव हमथाबाय थानांगौनि खोथा गैया थाखाबो गैला नामा नै बिसिनावबो बारा बाबा बिराद थाखा जुमायखादोंमोननो दाखालि मार्च एप्रिलाव जानायमोनबा थाखाजों फबनोमोन जाहैबाय मानसिफोरखौ बेबाबो देरहालांगोन नाथाय गोजौनि खोथा नङा होमबा कर'नाया जाना होनानै 8 मास फासयनानै सिफिया बेलथायजोब्बाय बिसिनाबो गैया जोंनाथ' थाखा नाङा मानसिफ्रा गावनो गोसो जानानै फैदों सुरेश दैमारिया थांनाय बारावबो गेलेदों जेनदों आरो बे खस्थ' खालामनानै फैनाय मानसि मालायबादि धोनि मानसिबोथ' नङा बेफार फालांगिबो खालामनो रोङा एबसु खालामबाय सोमावसारनाय दैदेनबोबाय गावनि होननाय जेबो गैया नङा होमबा मानसिया मानबताखौबो नायनांगौ BPFआ लुथि फुथि जानानै थाखाबो खामायबाय सुरेशआथ' बेखौबो सुजुग मोनाखै आरो खालामनायबो नङा बियो गाबोन देरहालांबाबो बे अयनाय खालामनाय नङा आरो आं दिनै खावलायलांगोन गाबोन देरहालांनाय उनाव दिनैसिम सुरेश दैमारिया जेरै रायजो राजानि सुरेश दैमारि देरहानायनि उनावबो रायजो राजानिनो सुरेश दैमारि जानानै खामानि मावनांगौ भिलेज काउन्सिल दानांगोन गामिनि मानसिया बबाव लामा बानायनो थिनो बानायनांगोन बबाव दालां बानायनो थिनो बानायनांगोन सोरनो गरिबनि न' होनो थिनो बाव होनांगोन बोराय बुरि पेन्सना सोरनो होनांगौ आरो रान्दि पेन्सन सोरनो होनांगौ गामिनि मानसिया जेरै बुङो एरै होनांगोन मास मोनसेयाव नङाब्लाबो 3 मासाव खनफा मोनफ्रोमबो गामियाव रायजोनि दरबारखौबो खालामफैथारनांगोन रायलायफैथारनांगोन मानबतानि थाखायबो दिनै सुरेश दैमारिखौ भट होनो गोनां जाबाय रायजोफोर मानो होनना बुंबा न्यायआ मा सैथोजों जुजिग्रा मानसिया खस्थ'ल' मोननानै खनसेबो देरहायाबा सैथोआ जेनबाय थायो सैथोखौ देरहानांगौबा सैथोनि लामाजों जुजिग्रा मानसिफ्राबो मदद होनो रोंनांगोन बिसोर पावार मोनसेयावबो गले गले बोसोरे लुथिनानै जाबोबाय सैथोनि लामाखौ थाबायाखिसै अथच रायजो राजाया बिसोरखौनो सैथो नङाब्लाबो बिसोर नंखायथारना मिथिबाबो जुदि भट होना बिसोरखौनो देरहाहोबाय थायोबा सैथोआ जोंनि आखायावनो जेनबाय थागोन मालायखौ दाय होनानै लाब गैया दा ओंखायनो सैथोखौ देरहाहोनांगौबा मानबताखौ गोसोआव लाखिनांगोन सुरेश दैमारिया सोर बेखौ नायनांगोन आरो बिनि अबस्थाखौ नायनांगोन आरो गाबोन देरहायोबा बियो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनाय एनडिएफबिनि केडार्सफोरनि रिहेबिलिटेसन बिसोरनि फिसा फिसौफोरनि फरायनाय बड'लेण्डनि सोमावसारनायाव जालांनाय मुंख्लं न'खरफोरनो मदद होनाय लामा सामा बानायनाय गासैबो खामानिखौ बिथांमोना मावगोन आं मिजिंथियो दिनै बर' बाजाराव फैनानै जेबादि मोनसे सिनारि आं नुबाय जे प्राइमारि मोनसेनि मिटिङाव 1,500 मानसि जमा जानाय माने मोनसे जिल्लानि मिटिङाव 15,000 मानसि जमा जानायजों एखे 1,500 मानसि माने बिसिनि उनाव जुदि साब्रै मानसि सोनानै नायबावोबा दा बेसेबां मानसि जागोन 6,000 मानसि जागोन 6,000 जोंथ' भट देरहाया आरो बेबायदि दस्रा प्राइमारि दंबावो दा गासिबो प्राइमारियाव 6,000 भट दङबालाय मोनथाम प्राइमारिजोंनोथ' जोंनो जेबो नांला आरो जोंनावथ' मोनथामनि बारा प्राइमारि दङ दा बेखौनो खालामलांनांगौ आं दा खावाटिकायाव थांबावगोन आरो हयथ' बेबायदि मिटिं खालामफैनो हयथ' सुबिदा मोनाबो जानोबो हागौ अबयसे गाबोन बाइक रेलियाव आं
आंबो मालाबा मालाबा गिलाङो आंखौबो सिनायनाय नंला नामा रायजो राजाफ्रालाय होननानै सिनायो दा मारै सिनाया जानो मोनसे खारनाव गोसोआव थायो मानसिफ्रा रायजो राजाफ्रा आंखौ जाय मानसिनो भट हैनो आसि बिमा साजोबलांबाय बे मानसिखौ बा बावनो हानो नङा होमबा दा आं देरहादों बे खोथा नङा सुरेश दैमारि देरहानाय माने आं देरहानाय आरो बिटिसिआव गभर्नमेन्ट जों इउपिपिएल गभर्नमेन्ट जानाय माने बेनिफ्राय देरसिन देरहानाय गैया आंबो बेखौनो लानानै जिबनाव मोनसे देरहासार जारिमिन जों सोरजिनो हाबाय बेखौ लानानै जोंबो गौरब खालामलांबाय थागोन देरगानाय खालामलांबाय थागोन दा आं गोबां बाथ्रा बुंला बयनोबो आंनि साबायखर जासिबाय आरो फैगौ 10 तारिखआव ट्रेक्टर सुबियाव भट होनो थाखाय नोंथांमोना न'निफ्राय दुगै लोबै आनान गसाइखौ एसे आर'ज गाबनानै ओंखारलांदो गोसोआव मोनसेल' सिन्ता ट्रेक्टर आरो मोनसे खावलायनाय रावबो भटखौ आं हैयाबाबो जागोन होननानै थानो मोननाङा बयबो भट हैनांगौ आरो सोरनिबा फिसा फिसौ फिसायफ्रा बा फंबायफ्रा बिदाफ्रा न'निफ्राय बायहेरायाव माबा खामानि मावहैनाय दंबा बे साननैनि सानथामनि गेजेराव लेंहरब्रबनो हायोबा लेंहरब्रब खारन दावहाया एसेबां आं जेसेबांखि मिनि बुङा मानो बे इलेक्सननि दावहाखौ बारा गोरलै लानो नाङानो जोबथा समाव बबे सुथुरा सोर मा खैसार जागोन हमनो हाया गासिबो खैसारजों जुजिनानै देरहासार जानांगौबा बयबो मानसियानो भट होनांगोन लेंहरनानै भट होनांगोन दा बेखिनिखौनो खावलायबाय आङो आरो बेखौनो बुंनानै बयनोबो खेबसेबाव जोबनायाव खुलुमनाय जासिहरनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोब